नै गुमैया जाना सिनायदो गुमै माबानि रुक्सिननि आबर आरोना देखैसै मालासै ताता আমি একটা ফালে होननो गुमै नालाय खोनासै एदावबाय थाखायो একটা फाले धन्यबाद होनलाय ना गुमै नाय आयंखौ खुलुमफैदो जोङो गाइस आयं हमनाय जायगायाव माइरं माबा माबि बावनो फैदो आरोना थांसै नालाय गाइस थांनो ओंखारबाय गाइस ini masih bilas pura langsung panggang so. Yang tadi deh ayo. Ini ayo aja nih dong. Ana ini dia ani di bumi bahas. Ayo cinta apa nih wat? Ayo cinta. Korok. Karena ini mana naik ke? ना गाबबाथाय इयो इनि सिगाङाव फुरथि खालामनाय जायो नो गाबबाथाय गाबालासिनो मिनि मिनि माबासो इनि सिगाङाव गाबनाय जायो अ फुरथिसो खालामनांगौ दे थांबाय आरो जों मोनफिनलालाय इखो नोंनो दिनै नोंनि नङाय रेब आरो बावनो नोंनि भागिन बाखन थांनो फैदो जोङो थांनांगौ गायसिनो आलु दालि माइरं होफैदो इयावनो गय जरा फाथै जरा बावनानै नाया बावखांजोब्बाय जि जोमफोरखौ दालि मोनजाबाय खोमा दालिखौ दालि संना जानो फैदोंमोन भागिन बाखन बावना होनायखौ नों बेखौनो संना जानानै बावनो खान्था खुरि बायदिसिना माबाव दङ बेखौनो सङो जानानै नों दे आदा दे मालाबा मोनजागोनबो जानो हानाय मोनजायाबो जानो हानाय जोङो बोसोराव खेबसे गोथै बावो बे समावल'सै नै दिनैनिफ्राय नोंखौ रामै बिदाय होनाय जाबाय बे बिदायाव बा जोंनि न'खरनि गोथाङै थानाय माबाखौ नोंसोरो दुखु सुखु बायदिसिना माबाखौ नाहरनांगोन दे आदा दे जोंखौ बायदिसिना जेंसि जेंला बायदिसिना खस्थ' खोलैनो मोननाय नङा नै नोंनि बेवाय नोंनि गागि नोंनि नै नोंनि गासिबो बेंनांगौ बिबो एम्फौ जानानै मोननाय नङा बायदिसिना खालामनानै नोंखौ आफद खालामनो मोननाय नङा दे आदा बेखौनो सेवनाय बुस्थुखौनो गाबबाय थायो नामा नायनाय अमबेखौ जानाय सेवदोंसो बेहाय मालाय Tangsay. Bye bye Ayong bye bye. Coba deh, kanang lah. Biar san buka baca ya. Nengang, anda biar san buka nih lo. Guys, Ayong nih pemain saya. माइरं हरि बावफैदोंमोन आरोना थांनोसै सम नालाय जों दा थांसिगोन जोङो न'आव माइरं दालि आलु बिदि बावफैदो जोङो दुगैना लगायनानै खुलुमस्रांनानै थांसै आरोना दा न'आव थांनो ओंखारबाय ओमफ्राय गाबगासिनो दं नै बिराद गाबखायो
बिजाव जालि सानैबो आरोना ओमफ्राय आयंनि गेदेरनि मालिया जाबाबानि फंबायनि आरो आयंनि फंबायनिमोन सानैबो बिजाव जालि आरो थांलाय लायनोसै गासिबो गाबला गाबलिखौ आं नायबाय थानो हाया माने खर' गिदिंजोबा आरो गाबनायनि हुदा गैया आंना आरो गाबनो हाया माने आं खर' साजोबो बाय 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 हेलौ आयंनि बिजामादै इयो जोंहानि आयंनि आरोना आयं बोराय थैनायनि बिजामादैमोन आरो ओमफ्राय दा थांसिगोन जोङो बाय बाय होलांसिगोन गुमैमोनखा नैबे आरो आनैनि फिसाजो गुमैयानो खिथाखाबाय मेरला बाबानि बिब'नि फिसाजो अरुणाचलावसो हाबा जादों गाबनायखौ केमेरा खेबना लांनो र' नै गाबलायगासिनो दङ नै दाबो हगारनोनो हाला सानैबो दे खोना खेबसे फुदुंना लांनि